आफादनि आरो गुबुन गुबुन आफादनि गासैबो दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे बाहागो लानो हानाय गासैबो बाहागो लागिरि नोंथांमोन, गिबियावनो आङो जोंनि दावहारु बर' हारिनि सासे गेदेमा जोंनि गिबि सारिनि दैदेनगिरि गारलाबाथा बसुमतारीनि जिउ सोलेरनि खाथियाव आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। अबंलावरिनि खाथियाव आरज गाबदों बिथाङा अराय सम सोरगोआव आलो गोजोनै थानो हायो आरो बिथाङा न'खरजों लोगोसे दुलाराय बर' माहारिखौनो अराय सम बोर सारस्रि हरबाय थायो, थुलुंगा हरबाय थायो। बिनि थाखाय बिथांनि जिउ सोलेरनि खाथियावबो आङो खुलुमनायखौ बावहरबाय। बर' हारिनि जारिमिन, हारि थांनाय, हारिनि थामोनथा, हारिनि सिनायथिनि रैखाथिनि थाखाय जि मोनसे गिबि सोमावसारनाया जाजेनदोंमोन, दा बे गिबि सोमावसारनायाव जोंहा माखासे खुन्थिया जायफोरखौ पिलार होननानै बुंदों, बेनि गेजेराव जोबोद गोख्रों पिलारा जोंनि बयजोंबो मान होजानाय दावहारु गारलाबाथा बसुमतारी बिथाङाल'मोन। बै समनि थासारिखौ जोङो दिनै साननोल'सो हायो, जायफोर नुदों बिथांमोना मोनदांनो हायो। नाथाय दिनैनि जोलैनि थाखाय बियो मोनसे सल'बाथा बायदि जागोन। जाबायदि थासारियाव बिथांमोना हारिखौ दैदेनदोंमोन, दा बेवहाय मोनसे मोनसे मिनिट, मोनसे मोनसे घन्टाया जोबोद रिक्स गोनां समफोरमोन। आगानसे हरबानो सोरबा सोरनिबा दुखु मोननाय, आगानसे हरबानो बबेयावबा माबा मोनसे गोरोन्थि जानाय, जिउनि गिनांगौ मोनसे थासारि फैनाय, बेबायदि गोबां मोनसे थासारियाव, मोनसे रिक्स गोनां थासारियाव बिथांमोना हारिखौ दैदेननानै बै थासारिखौ बारहोनानै हारिया जाहाथे मुलुगाव गेरेमसा हारि जानो हायो, गेदेमा हारि जानो हायो, बिनि थाखाय बिथांमोना जोंनो लामाखौ एवस्रांनानै जोंनि जेंना जेंसिखौ बोखारनानै बर' हारिनो दिनै होलांबाय। दा बेनि थाखायनो बर' हारिनि जेब्ला जारिमिन लिरगोन, जोंनि सोमावसारनायनि जारिमिन, बेवहाय बिथांमोननि जि रल, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों लोगोसे बिथांमोननि रलानो बर' हारि दानायाव, बर' हारि रैखाथिनि जांख्रिथायाव आरो बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि दानायनि जि मोनसे लामा हान्थिनाय, बेवहाय गुबैयै जायगा मोनगोन। हारियाव जोबोद मोनसे इनस्टेबिलिटि, मोजां मोनसे थासारि गैयैलाय जोंनि गेदेमाफोरखौ नांगौ बायदियै फुजिनो हायाखै, सिबिनो हायाखै। आं रामफल बिल, दखरा एबसु ट्रास्ट आरो न'खरनि गासैनोबो साबायखर बावो जे बिथांखौ अराय सम नोंथांमोना मान होबाय थादों। जोंहा हारि हिसाबैनो मान होनांगौ बिबान दङ, सरकार हिसाबैबो मान होनांगौ बिबान दङ। मानोना दिनैनि बर' माहारि, दिनैनि सरकार, बे गासैबो बिथांमोननि नाजानायजों, बिथांमोननि सेक्रिफाइसजोंसो जोङो मोननो हादों। नाथाय आङो अबंलावरिखौ साबायखर बावगोन जे बिथांमोननि हास्थायनाय साननाया 100% जाफुङाखैब्लाबो दिनै बिथांमोना लुबैनाय बायदिनो बर' हारिया मोनसेनि उनाव मोनसे, आगानसेनि उनाव आगानसे जों जौगालांनो हादों। दिनै खौसेथिनि थासारि फैदों जोंनि हारियाव। बै समाव बेबायदि खौसेथिनि थासारि एबा मोजां थासारि फैनाय मोनब्ला आरोबाव मोजां जागौमोन। जोंनि गेदेमाफ्रा हारिखौ बिथांमोननि गोसो गोरबोजों लुबैनाय, हास्थायनाय आरो इयुन नोजोर गोनां जि सानस्रिजों बिथांमोना आरोबाव मोजाङै हारिखौ दैदेननो हागौमोन। नाथाय खोमसिनि उनाव सोरां फैयो,
आरो खोमसिखौ जोङो मालाबाबो एंगारनानै सोलिनो हाया। खोमसिखौ बारखांनायनि उनावसो सोरां फैयो। थिग बेबायदिनो बर' माहारिनि मोनसे थांनाय समनि थासारियाव जोङो माखासे खोमसि ब्लेक चेप्टारखौ जोङो बारबोबाय आरो दिनैनि समाव बिथांमोननि थुलुंगा, बिथांमोननि बिहोमा, बिथांमोननि बोसोन, बिथांमोननि होलांनाय माखासे जि बोसोनफोर बेखौनो लानानै जोंनि गोदान जोलैया जोङो आवगायलांनांगोन। जोंहा गोबां बिबान दङ आरो बेखौनो बुजिनानै सरकार फैनायनि उनाव जोंनि जायफोर थालांबाय बे गासैबो गेदेमाफोरखौ जों अराय गोजोर खालामनो थाखाय माखासे हाबाफारि लादों। बे हिसाबै जोंहा दिनेश ब्रह्म सारनि मुसुखाखौ गायसननाय जाबाय, बिर सिलागांनि मुसुखाखौ गायसननाय जाबाय आरो दायो जोंहा दावहारु गारलाबाथा बसुमतारीजों लोगोसे गंकेश्वर नार्जारिनि मुसुखाखौबो जोंनि MLA नि दैदेननायाव आबुं फुल मुसुखा स्टेचु गायसननो थाखाय जों हाबाफारि आखायाव लादों। मानोना फैबाय थानाय जोलैया मिथिनांगोन जे बर' हारिया जे जोबोद मोनसे गिदिर जांख्रिथायनि गेजेरजोंसो हारिखौ गायसननो हादों। जोंहा जे गोबां सुथुर दङ आरो जोंहा जे मालाबा साननायाव गोरोन्थि जानानै जोंनि हारियावनो माखासे बेले बेजे सोमजियो, जाय हारियाव खहा लाबोयो आरो बे समाव जोङो माखासे गेदेमा सुबुंफोरखौबो खोमानो गोनां जायो। बे गासैबो जारिमिनफोरखौ इयुन जोलैया मिथिनानै जाहाथे गोथों लामाजों दावगालांनो हायो, बिनि थाखाय जोङो बे जारिमिनफोरखौ गोजोर खालामनो सानदों। आङो दिनै MLA बिथांखौनो फिन खावलायदों बे हाबायाव नांथाबनानै दङ हिसाबै नैबेयाव बिथांनि जि जायगा बेवहाय बाउन्डारि वालजों लोगोसे हाफ मोनसे मुसुखा बेवहाय गायसनगोन आरो जि मोनसे फुल बेखौ जोङो सरकारनिफ्राय बेखौ मावगोन। आरो ट्रास्टआ जिहेतु बायदिसिना खामानि मावदों, आं ट्रास्टजों इयुनाव मोजाङै सावरायगोन। नाथाय ट्रास्टनि बायदिसिना खामानि मावनायाव जाहाथे मोजां जायो बेनि थाखाय जोङो नैबे फाइनान्सियेल इयाराव 22 लाख ट्रास्टनो होगोन, जाहाथे ट्रास्टआ बायदिसिना बान्था होनाय, बायदिसिना गेलेनाय जि हाबाफारि लानानै दङ बेनि थाखाय जाहाथे होयो। आरो काउन्सिल लेभेलाव जेरै दा जोङो सुजित नार्जारिनि मुङाव 40 अडिट'रियाम 40 समस्तियाव गायसननो आखायाव लादों। बिर सिलागांनि मुङाव जोङो 40 स्टेडियाम 40 समस्तियाव जोङो बानायनो लादों। बिर सिलागांनि मुङाव 10 इयुथ सेन्टार जोङो गायसननो आखायाव लादों। थिग बेबायदिनो दावहारु गारलाबाथा बसुमतारी बिथांनि गोसोखांथियावबो सारा BTC आवनो बयबो मिथिजासे माबा मोनसे हाबाफारि जोङो देग्लाय बोसोराव फोसावगोन। आङो बेखिनि खोथाखौ बुंनानै फिन खेबसेबाव गासैनोबो आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावनायजों लोगोसे बिथांनिसिम आंनि सिबिनायखौ बावहरनानै आंनि बुंनायखौ